So, hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय महरै होबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय ओमफ्राय दिनैनि आपडेटआ जाहैबाय दाख्लै आंनि जिडि प्रडाक्शन चेनेला हेक जानायाव जिहेतु आं सानथामनि डेट होदोंमोन बे सानथामनि डेट होनायावबो जायनिखि आंनि चेनेलखौ हेक खालामदोंमोन बिथाङाथ' जेबो मेसेज हरासै बा कलबो खालामासै बेबायदि ओमफ्राय आं नोंथांमोननो बै आंनि सिगांनि भिडिअ खिथाखादोंमोन जे जोङो इउटुबावहाय जोङो मेल खालामनानै सोंहरदोंमोन जे आंनि जितु लास्ट जेनेबा जितु पेमेन्टआ जादों बे पेमेन्ट जानायनि जितु एकाउन्ट नाम्बार बे एकाउन्ट नाम्बारा अनलि 3 डिजिटाल'सो फैदोंमोन बेयावहाय जोङो फुल नाम्बारखौ बिहरदोंमोन स' बेयावहाय बिथांमोनाबो सासपेक्ट जायोना जेनेबा जों अनार नंमारगौना नंमाराबा जोंबोथ' फेक जानो हागौ बिदि होननानै ओमफ्राय दा बिथांमोना होनदों जे बिथांमोना माने सानसेयावनो रिप्लाइ खालामा आरो बिदिनो सानसे थानानै बा साननै थानानै बेबायदिसो रिप्लाइ खालामो ओमफ्राय दा बिथांमोना रिप्लाइ खालामदों जे बिदि बुंदों आरो जोंनि जितु अरिजिनेल एकाउन्ट बेखौ होनानै ला ओमफ्राय हरगोन बिदि होननानै आरो ओमफ्राय दा नेथ' नांसिगोन आरो बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय आपडेटखौ लाबोआखैमोन ओमफ्राय आरो आंथ' पुलिस केसखौ होथ'वाखै खिन्थु आङो पुलिसनो एसपिनो मसलपुरनि एसपिनो लावदुमा होनानै होबाय आरो नाम्बारखौहाय ओमफ्राय दा बिसोरो माने इनभेस्टिगेट खालामगोन आरो जेनेबा नाम्बारखौहाय बिसोरो फन नाम्बारखौहाय मा खालामो मा थायो बिसोर पुलिसफोरनि खामानिसै आरो मा होनो आरो आंनियाथ' फिसासो बुस्थु माने आंनि केसआथ' फिसासो इमानखिनि रेप केस थायो इमानखिनि गथ' उन्दै उन्दैफोरनि माथो बिसोरबो माने जास्टिसखौनो मोना थाबनो बेखायनो आरो आंनाथ' नै जेनेबा साइबार केसबाव अब्लाबाबो नायनोसै बेसेखिनि जोंनि आसाम पुलिसआ बेसेखिनि मावनो हायो ओमफ्राय आरो गोबाङानो साननो हागौ जे चेनेला बोरै हेक जाखो एसेबां मोनसे अफिसियेल चेनेला बोरै हेक जाखो बिदि होननानै माने आंनि फनखौहाय आङो जिखुनु जोंनाव आलासि जानो फैबाथाय आङो जेनेबा गथ'आनो जा बा दाख्लै आबैमोनबो फैदों दाख्लै फंबायनि लोगोफोरबो फैदों बेयावहाय आंनि बे फनखौ माने गोलैनानै थाखायो नालाय जायनो मायनो लायो ओमफ्राय बेयावहा सोरबाफोर हेक खालामनो नागिरबा माने येस न' जितु भेरिफिकेसन फैयोना सेकेन्ड भेरिफिकेसन खालामनाय दंखायो नालाय बेयावहा भेरिफिकेसन फैबाथाय येस थुफ्लांदोंबो जानो हागौ बेयावनो हेक जाबाय आरो बेबायदि हेक जानाया एसेबां माबा माने फारसेथिं साननो नायबा इजिबो आरो फारसेथिं थाफबो खिन्थु बेबायदि होननानै जे हमजानाय नङा बेबायदि नङा ओमफ्राय आरो आङो गोबां माने फेसबुकआवथ' आं लाइभ होदोंमोन नालाय नाम्बार नागिरदोंमोन जिहेतु फाट'पुखुरिनि स' बेयावहाय आङो रायज्लायनानै माने मिथिबाय जे बेयावहाय पंकज बर' होननाय मुंनि सुबुं गैया बिदि होननानै ओमफ्राय आरो जानो हागौ जेनेबा जाय हेक खालामग्रा बिथाङा बिथांनि नामाव माने बिथांनि एकाउन्टाव सोआखैबाबो बिदा बा बिगुमै बा सोरबा आमाय आनै इदिनावबो सोनो हागौ जेनेबा पंकज बर' होननाय मानसिनाव स' दायो पुलिसा माला खबर हरो अब्लासो जोङो बिथांखौ हमनानै मोनसिगोन आरो मिथिला दा माला खबर हरो खबर हरलोनो माबा माला खबर हरगोन मिथिला आरो पुलिसा खबर हरबासो दा जासिगोन आरो ओमफ्राय आं सानदों आरो माने जिहेतु बर'आनो स' बर'खौलाय मानोथो बिदि पुलिस केस होलायनो नङा होमबा थांनानै जास्ट बुजायगोन जेनेबा मोजाङै मोजां बुजायगोन बेबायदि खालामनाङा बिदि होननानै ओमफ्राय आरो बेनि उनावबो जुदि नेक्स्ट टाइमाव मावबावोबाथ' होनो गोनां जाखागोन ओमफ्राय आरो लावदुमा होखाबाय एसपिनो नाम्बारखौ दा मिथिला आरो माला बिथांमोना माला मा जोंनो खबरखौ हरो आरो सासे एसपिखौथ' जों बेबायदि कल खालामबाय थानो हाया नङा होमबा लावदुमासो मिथिसिगौ आरो मा खालामगोन ओमफ्राय दा बेखौनो आङो नोंथांमोननो खोन्थानो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो दसेबाबो मानो होनोबा गोबाङानो आंखौ कमेन्ट सेक्सनाव सोंहरगासिनोमोन आरो जे मा जाखो आब' हेकारनि खबरा मा जाखो स' जेबो खबर गैयालासिनो आं ओरैनो माने भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव होनो बादों आरो गोबां कमेन्ट्स फैनायखायनो आं बे भिडिअखौ बानायबाय जे जोङो नाम्बारखौ अलरेडि होनानै होबाय मानो होनोबा हेकारनिफ्राय जेबो जोंनाव मेसेज बा जेबो जोंनाव फन कल बिदि फैयाखै आरो बेखायनो जोङो नाम्बारखौ होना होबाय जे बेटार बेबायदि पुलिसानो नागिरथोंसै बिदि होननानै आरो दाथ' जेनेबा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव थांनानैथ' बेबायदि थांजाथ'वा नालाय बेखायनो ओमफ्राय जेब्लानो पुलिसा खबर हरगोन अब्लानो जोङो थांगोन आरो आंबो थांफागोन आरो नोंथांमोननोबो आं भिडिअआवहाय दिन्थिगोन जुदि पुलिसा थाबनो थाब खामानिफोरखौ मावो आरो आसा खालामो जिमानखिनि जोंनि गथ' उन्दैफोरखौ जिमानखिनि रेप केस जादोंमोन बिथांमोनाबो जास्टिस मोनथों आरो जोंनि आसाम पुलिसा मोजाङै मोजां खामानिखौ मावगोन होननानै आङो आसा खालामबाय आरो मिथिला माने सब टाइमावनो कालप्रिटआ थाबनो साजाखौनो मोना बेबायदियावनो गोबां मानसिफ्रानो माने निउस नायबानो नै गथ' उन्दैखौ बिदि रेप खालामदों माबा खालामदों बिदिल' नुयो दुखु मोनो आरोना माने जाय मा होनो दुखु मोनग्रा बिथांमोननि दुखुखौथ' जों हमदांनोनो हाबावला बेसे दुखु मोनो
जास्ट आसा खालामो बा प्रे खालामो बिथांनि आत्माया मोजाङै मोजां थांथों सोरगोआवहाय आरो बिथांमोना थाबनो जास्टिस मोनथों आरो नै सुशान्त सिंह राजपुतनिखौबोथ' जों जेबोखौनो मिथियासै जास्ट फार्स्ट टाइमावल' जास्टिस नांगौ बास मास मोनसे मास मोननैनि उनाव गैला थिग बेबायदिनो जोंनाबो जुदि जोंबो माबा मोनसे जायो जों जुदि सुसाइड खालामो जों सुसाइड खालामनायावबो सानसे साननैल' माने जास्टिस नांगौ माबा नांगौ आरआइपि लिरनाया खालि साननैल' थागोन बेनि उनावहाय स्रोब गोमोरखागोन आरो बेबायदिनोखा बेखायनो माबा मोनसे जिमानखिनि दुखु जाबाबो ना गावखौ फोजोबना लानो नाङा माने माबा नङा माबा मोनसे उपाय थाखायो आरो इसोरखौ बिलिभ खालाम गडखौ बिलिभ खालाम गासैबो प्रब्लेमानो सल्भ जागोन आरो सल्भ जायाबा सल्भ खालामनो नाजा बाट सुसाइडआनो मा होनो सल्युशन नङा आरोना आंनि बायदिब्ला स' बुंनाया बुंबाय थाखागोन जावनाया जावबाय थाखागोन ट्रला ट्रल खालामबाय थाखागोन जास्ट फकास खालाम गावनि लाइफआवहाय गावनि साक्सेसआव गावनि बिमा बिफाखौ माबोरैहाय मोजां लाइफ होनो हागोन गावनि सिमांखौ माबोरै फुरा खालामनो हागोन जास्ट बेखौल' फकास खालाम ट्रल मिम्स बा सोरबाफोर ससाइटिया बुंनाय जास्ट माने जोगारना गारहर जास्ट फकास खालाम गावनि लाइफआव गावनि ड्रिम्सआव अके बाय बाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ